हेलौ आंनि चेनेलखौ नायगिरि लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान ब्लग लानानै फैगोन। बे ब्लगआनो जाहैगोन जोंनि सिमलुगुरिनि निउ इयारनि ओंखाम जानाय लोगोफोर नायलांनो हासिगोन। नै आं दिनै बे गारिजों थांगोन। आंनि गारि बियो स्कुटि। बेबायदि खालामबाय आरो लोगोफोर स्कुटिखौहाय बे गारिजों थांगोन आं दिनै मोनाबिलिनि एसे आफाङाव जागोन। मोनाबिलिनि भिउसफोरखौ आं थांस्लाबनो हानाय नङा लोगोफोर, बिनि थाखायनो अननानै निमाहा होदो आंनि चेनेलखौ नायगिरि बिथांमोन। थांगोन दिनै भुटान बर्डाराव थांगोन जोङो। हेलौ लोगोफोर, हेलौ। बे गारिजों थांगोन नै, बे गारिजों थांगोन नै। गारिया गैला आंना, सोलाब बोलाब जाजोब्बाय। माय गड, गारिया नै लोगोफोर नै। हेलौ होमब्ला नायलांनो हासिगोन लोगोफोर। थांगासिनो लोगोफोर, थांगासिनो। गारिया नै लोगोफोर। Dia ada nama. Buat termasuk menguli kebangina dan di sini. Mana ada orang yang mau dia mendeng orang lain. Mendeng jabai. Mendeng mendeng ya. Besar namanya. Para penjualnya berapa? Ada apa sih? Tahu mana nih? Itu para जाना हो थाब देरनायनि। Mau ada bilang ketuanya? Lele zakada. Abo ningnya dawa ma jadun, belum tak ke. Nang say. बोसोरसेयावहाय बिदि पिकनिक जालाबा ज' दुगैलांगौ जाहैदों, माने फाफ्ला उदार जाहैदों। गुनाङा आदा ada di mana ada turun dia cek ngira mikir apa ini ini lebih tuh lebih naik jadi bos kalau sisi jalan juga lebih benar. Oi sana hazo ya Bhutanनि hazo मोनाबिलियाबो बै साइडजों बै मानसिफोर नुनाय थानाया बे साइडजों मोनाबिलियाबो जाबायलै गोजाङाखै हाले गोजांबाय दुगैला सेंग्राबो मोजां दुगैला मा गिदिंखो आदा दासो जादों दा